Oke, bos, kalau betul-betul जिनायथि आफादनि दख'ना रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि जे हारिमु मोनाबिलि बेखौ बेखेवनो थाखाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानै जोंजों बाहागो लाफैनो थाखाय आदिसु फरायसालि बिगोमा आबरि अब्रमनिसिम बैसागु फोरबो फालिनायनि गासिबो बिबानगिरि सारमोनखौ आंनि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो बेयाव नुजाफैनो हानाय मोनफ्रोमबो गामिनि आंनि अनजालु रायजो राजाफोरखौ गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ आङो बयनोबो जासिहरबाय आरो गिबियावनो आं निमाहा बिग्रोबाय जोंखौ गोबां नेबाय जानो हागौ आरो समाबो बिराद गाज्रि बेनि थाखायनो आं गोबां बुंनो सानाखिसै दे जोंहा जयैनो रंजालि बैसागुखौ मोजाङै रंजानोसै आरो बेजों लोगोसे आंनि दिनै महरगिरिफोरा नोंथांमोननि सिगाङाव मोसानानै दिन्थिगोन बेयाव माबाफोर गोरोन्थि खालामोब्ला गावनिनो साननानै निमाहा होनो आं बेखौ आसा खालामो आं बेखौनो दिनैनि हारिमु मोनाबिलिखौ बे सुंद' बिबुंथिजोंनो बेखेवनानै होनाय जाबाय गोजोन्थों
Jemai.
Sehingga perlu seunta Propos dalam lain Ayu bilu balu masih telah belai Sehingga perlu seunta Propos dalam lain Ini bilang tadi Rai langkar baik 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 Bây giờ